नोंनि मोखांखौनो नुवालै बियो गावदां बुखादों एक्ट्रेस बेस्ट मुभि बेस्ट एक्ट्रेस वाव बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट आरो बेस्ट स्क्रिप्ट राइटर आयु गासिबो I'm Shakira. या साबायनो बिथिंजाय माबा ब्रासजों हुगारनाय Onsumay Boro. जायनि थाखाय जि खुसि नामा नोंसोरो दा थांनायाव जाबासो ने मोनाखै aku मोनाखै साबायबार जों दा ओंखाम उखैजोब्बाय ओंखाम जानो थाखाय नेगासिनो बयबो माने लाइन जाना दं बेयाव ओंखाम जानो मालाब जायो जोंनि तामुलपुरनि गासिबो आरोना बिसोरो तामुलपुरनि आं थाथारनांगोन नामा आं थायाबा जाया दे माबा बुं दे गासिबो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि मानो नोंलाय मानो थाङाखै सादों साबायनो बिथिंजाय खेबनाया साबायनो
दा मोजां लाखानांगौ मा खबर मोजां नोंसा बाबा फैदों माथो ना औ फैदों नुदोंमोन आङो माला फैनाय नोंसोरलाय 11 मानाव फैदों दहाय ना औ ओंखाम जाबाय औ जाबाय नै जायाखै नहीं खाया अभी तक कितना तुम्हारी दीदी आया कि नहीं अभी तक पहुंची नहीं हो आएगी ना फाइनली सबको मिलने वाली है सब आज मैं परफॉर्म कर रही हूँ सच में डांस करेगी हाँ खमा दमदम में वाओ मेरे गाने पे नहीं तेरे गाने में मतलब आपका ही गाना है हम दोनों का गाना है मैंने सिर्फ वीडियो बनाया है सिंगिंग मैंने किया हाँ देखना बाद में तू भी करेगी परफॉर्म मैं भी परफॉर्म करूँगी अच्छी बात है अच्छी बात है Manlay na ka dun sir? Manlay na ka dun? Tunggu. Ini cinggu dong ada. Wow, mansra boleh. Oh, idar ke? Jualan aku na. खुलुमबाय गासिबो जों मानो लाइनाव मोसानायखौ थादों नाय मानो लाइनाव थादों जों दिनै ओंखाम जानो लाइनाव थागासिनो जोंखौ ना जोबोर खालामनो सबाय ओंखाम फैदों एसे खालामनाय मियान जानायानो जि मोजां अमा जोंलाय बायदि जादों आंलाय पड़ा रायलायबानो रानांगोन ना भिडिअ हमना होदों भिडिअ लादों अनजुनि सिख्लाफ्रा मिनि बासो मेथाइ मोनजायोनो ओमफ्राय मिनि नाथिनो दा मेथाइ मोनजायाखै सेंग्राफोरखौ थांनो होग्रो सिख्लाफोरा दानो गिहि होनना मिनिबाय मोनजागोन औ नोंसोर जायाबाबो जेबो नङा लाइन जानांबाय नारजि जानो नारजि जागोन दे वाव नोंलाय नों गाजबारि जोंनि गयसरनि गाजबारि पाम गाजबारि पाताबारि वाव नारजि ओमफ्राय लाइ लाफा खारै ओंख्रि ना अनला अमा ना बाथोन सालाद बरिया गोथाव मोनदों मोनाखै सुषमा दासो आरम्भ ना बायदेव खाकेथ' देखौ मा बुस्थु बेयो वाव आं मिथिबावा मा बुस्थु आं लायासैनो खोमा मिथिनो आं दा आखाइजों दांथ'ला खिन्थु आं गासैखौबो लादो दे खिन्थु लानो थालांदों आं किसुमान सबजि लादों आंबो लाजोबासै ना बेदरखौ लाजोबदों आं गोथाव ना ओइ माबाया गोथाव जाखादों नारजिजों गोथावसिन जाखादों गोथावथार नारजिया बर'नि ओंख्रि गोजा ना पुरा बर'नि ओंख्रि गोजा बिदि मोनजायाना जेराव वाव आंखौ माने फट' लानो होदों आरो ना ओमफ्राय फट' लानो नागिरदों आं गथ'फोरखौ दे लारि थादो दे ग्रुपआव बरियानो अबेथिं मोजां नुगोनथाय आब' इथिं बै स्रां नुदो इथिंबो ओमफ्राय नोंथिजाय बिदिं नायलाय इथिं बरियासिन नुदो सिख्लाफोरखौ नुहुरगोन आरो गली में गाइस गली में पूरा रेडी है ना परफॉर्म करने के लिए यस और तू भी रेडी है यस पूरा मैं तो नागिन पूरा नागिन कौन सा स्टेप का हाँ मोनी
Maba, berhasil bugarna nama. Halo guys, sing mesansi ini naik dengan Alvin. Nanti makan kuno makan. Rai lebih ta. माबायदि मोनदों मोसाखांनानै आंथ' नुवासै मोसा भिडिअ नुखागोन मोसाखांबासो सारखि आंथ' दहायनिफ्रायनो माने आंहा डान्साराव भिडिअ नुखागोन जायाखै ओमफ्राय मारै गावदां नङा खावनाय गिदिर आंखौ लायाखै जि गावदां आंनो नांगौ दावलेब खावलायाखै जि गिदिर भिडिअ'आनो जाबावाखै जन ओरैबायदि आंनि केमेरा हमनाया भिडिअ'आनो अन जायाखै दासो अन जादों केमेरामेनखौ लानांगौना सोर खेबदों इथिं खेबदों होननानै मिथिनाय बायदि थांबाय लादों आङो लाबाय थादों सोरनि लाना होनसै आं लाबायानो थादों दे लाबायानो थादों ना foto आं भिडिअ'सो लाबाय थादों फट' र' Sign Appreciate Award goes to Senata Salo. Nomor nomor para karyawan yang kemarin mulai. Acha, Deimai Pinky. Apa yang terbaik? Lots and lots of blessings to you.
Best actress. Best movie, best actress. Wow. Best child artist. Child artist, and best scriptwriter. Script. Are you guys script writer, right? 능서 삼람 심라란 Terima kasih. Sampai ini lagi play. अनसुमै बर जाहैबाय जोंनि दानि समनि सासे जाखांफुनाय एक्ट्रिस अनसुमै बर'। आज ही सामने मिला है सच में।
थांना प्लिज थांना जाखांबा स्लिप माबाने बानलुआ थाइनै लादोंमोन एसे थाबाय बुरा मानसिफोरा मोनानि ओंखाम जानो गिर जागासिनो रेडी रेडी Korea. आं मोला जागौमोन खोनासं